खुलुमहरबाय गासिबो रायजो राजाफोरखौ लोगोसे नोंथांमोननि बे चेनेलखौबो आं बरायनानै लानाय जाबाय। फैगौ जोंहा नैबे 8 तारिख मे 2024 अर्थात बुधबार खालि थांनाय समफ्राव मावबोनाय बायदि नार्जारी फार्मनि बानजायनायाव जोंहा फ्रि आयुर्वेदिक हेल्थ ट्रिटमेन्टनि थाखाय बेबस्था लानाय जादों। दा बेनिखायनो जोंनि सराइबिल ओनसोलाव थानाय पखालागि अर्थात उत्तर पखालागि गामियाव जोंहा मोनसे गिदिर बहाय फ्रि मेडिकेल ट्रिटमेन्टनि बेबस्था लादों। बेनिखायनो बे सराइबिल ओनसोलाव थानाय उत्तर पखालागिनि एलपि स्कुलाव अर्थात शिव मन्दिर खाथियाव गासैबो रायजो राजाफ्रा जाय बेमारियाव गोलैनानै दङ बिथांमोनहा जाहाथे फैनानै बे ट्रिटमेन्टखौ लानो थाखाय आं खावलायहरदों। लोगोसे जोंहा बे दिनखालिनो अर्थात जोंना पखालागि उत्तर पखालागियाव 10 रिंगानिफ्राय जोंहा 1 रिंगासिमनि ट्रिटमेन्टखौ जों लानाय जागोन। लोगो लोगोनो जोङो बालागाव अर्थात बालागाव ओनसोलनि आलीनगर होननाय एलपि स्कुलाव 1000 नं एलपि स्कुल आलीनगर बेवहायबो जोङो 2 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेवबो जोङो फ्रि ट्रिटमेन्टखौ होनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। लोगोसे जोंहा 9 तारिख अर्थात बृहस्पतिबार खालिबो जों खासियाबारियाव थानाय जोंहा सिन्दिजरा होननाय मोनसे गामियावबो जों बे आयुर्वेदिक ट्रिटमेन्टखौ लानो थाखाय जों लाहार फाहार खालामनाय जादों। लोगोसे जोङो कमप्लिटलि मुलिखौबो फ्रि होनाय जायो आरो बेवहाय जोंहा ब्लाड टेस्ट सुगार टेस्ट लोगोसे जोंहा ब्लाड ग्रुपनिबो नायनो थाखाय जों बेबस्थाखौ लानाय जादों। बेनिखायनो आङो गासैबो सराइबिल ओनसोलाव थानाय जे गामिफोरनि नामखौ आं बुंनाय जादों बिनि खाथि खालानि रायजोफ्रा जाहाथे गाव गावनि देहाखौ गोरा आरो गोख्रों खालामनो थाखाय जाहाथे नायजानो थाङो। बेनिखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ गुरैयै खरगंग्लायै खावलायहरनाय थाबाय। डक्टरफोर फैगोन नामा? बे जोंना डक्टरफोर दंखायो आयुर्वेदिक डक्टर जोंहा डक्टर हिमांशु बुजुल बरुवा आरो बिथांनि टीम जे टीमफ्रा थांनाय समफ्राव जोबोद मोजां मोनसे जोंनि बे हालामाव सराइबिल हालामाव जे जायगायाव दाबो जों डक्टरफोरखौ जों मोननो हायै गामियाव जों हाबगासिनो दङ जाहाथे जोंनि गासैबो ट्रिटमेन्टनि बेबस्थाखौ लानानै जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे गोग्गो देहा आरो गोख्रों देहा जानो हायो। बिनि थाखाय माखासे जों नार्जारी फार्मा बेखौ जों सेस्था खालामगासिनो दङ आरो आं नार्जारी फार्मनि सासे मेनेजिं डाइरेक्टर जानानै आं बेखौ आसा खालामगोन जे जोंनि रायजोफ्रा सुस्थ' थायोब्लासो मावनानै जानायाव जोंहा सहाय होगोन आरो देहाया जुदि थायाब्ला जोंनि मावनाय दांनाय आरो जेबो खामानियाव जोङो गोसो होआ जायो। बेनिखायनो आं आसा खालामदों जोंनि रायजो राजाफ्रा देहाखौ गोग्गो लाखिनांगौ आरो मावनानै दांनानै जानायाव जाहाथे सहाय खालामो आं बेखौनो खावलायहरदों। अलरेडि आं बुंखाबाय नोंथांमोननि सिगाङाव जे 8 तारिख अर्थात बुधबार खालि उत्तर पखालागियाव 10 रिंगानिफ्राय जोङो 1 रिंगासिम जों कन्टिनिउ नायनाय जागोन। लोगोसे जों बालागाव आलीनगराव सेम डेट अर्थात 8 तारिख मे दाननि 2024 खालि बुधबार खालिनो 2 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम जोङो थि खालामनानै होनाय जाखादों। बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन नोंथांमोना जाहाथे बे ट्रिटमेन्टखौ जाहाथे लानो दाबाव। मानो होननानै बुङोब्ला आयुर्वेदिक ट्रिटमेन्टआ जोंनि परम्परा गोदोनिफ्राय सोलिबोनाय मोनसे गिदिर ट्रिटमेन्ट आरो जाय ट्रिटमेन्टनिजों जोंनि बेमार आजारफ्रा 100% कियर जानायनि थाखाय चान्सआ थायो। आं आसा खालामदों जोंनाव बहुद फन फैयो थांनाय समफ्राव जे जों ट्रिटमेन्ट होदोंमोन बिथांमोनहा गावनि देहाखौ मोजां मोननायखौ जोंखौ साबायखर बावहरदों। लोगोसे बिथांमोनहा बुंबावदों हायोब्ला सम सम बेबायदि बेबस्थाखौ होनो हायोब्ला आरोबाव साबसिन जागोन। बेनिखायनो जोङो मोनसे जायगायाव बारे बारे लांनो हाया। मानो होननानै बुङोब्ला मोनसे जायगायाव जोंहा लांबाय थायोब्ला आरो मोनसे जायगायावल' जुदि जोङो सुबिदाखौ मोनोबा गुबुन जायगायाव सुबिदाखौ होनो हायाब्ला बिथांमोनाबो दुखु मोनो। बेनिखायनो जोङो गुबुन गुबुन ओनसोलाव जे जायगायाव डक्टर अजाफ्रा थांस'नो हायाखै दासिमबो जोंनि समाजाव माखासे डक्टर जोंखौ सिनाया। बेनिखायनो अन्ध बिस्सासा दासिमबो दङ। नोंथांमोना निस्सय मिथिगौ किसुमान जायगा दङ हाइ ब्लाड प्रेसार जानानै प्रेसार स्ट्रक जानानै थैयोब्लाबो बेखौबो सोरबाया दायना रायदों होननानै बुंनाय जों बेबायदि जायगा मोनबोदों। सोरबाया दङ सुगारा बारा जानानै दङ लासै लासै उदै देरबोदों लासै लासै बियो दुरबल जानो हमदों बेखौबो दायना रायनाय होननानै बहुद जायगायाव बुंसोलायो। दा बेफोरखौ जुदि जों नाश खालामनांगौबा बेफोरखौ जुदि जों गैया खालामनांगौबा जोंनो डाक्टरनि माखासे एवारनेसखौ दरकार दं होननानै आं सानदों। मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लोरिं, वालपेपर, स्टील रूफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।